ओइ दामबे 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 माखौ एसेबां दुखु मोनखो नों हो दामबे मोनाखै आं जेबो दुखु सुखु माबा माबि बाथ्रासो सानलाबायदों आं ओरैनो आया दाबो नों गोसो गारनो हायाखै साला बे रोनावलाबायग्रा हौवाफोरजों नों बियार लोंनो मोनैखाय नोंनि आत्मायानो सान्ति जायाखै आरोना हो साला बाजारि मा होनखो नों आंखौ बाजारिसो होनबावबाय खामानि गैजायै जेबो उदायि बिमा बिफानि उदै बुगार बुगार जाग्रा लामानि सैमा लामायाव जिरायनानै सोर बबेनिफ्राय फैदों सोर बहा थांदों सोर मा जादों मा लोंदों सोरजों सोर थांफादों बेखौल'सो उदिस लाबाय थाग्रा नोंसो साला रागायासो हामथारला आंहा नों आंजों थाखानानै बिसोर हिनजाव गोनां हौवाफोरजों मानो लोगो हमजानांगौलै हा नोंहा बिसोरजों मा बिजनेस दं माबा रमान्टिक गोसो लानानै दसे टाइम पास खालामनो सानब्लाबो सान्थिखौनो होआलै नों आंखौ नों आंखौ मोजां मोना टाइम पास खालामनायनि थाखायल'सो नों आंखौ मोजां मोनफ्लांनाय नाटक खालामदों नों जुदि टाइम पास खालामनो हायोब्ला आं मानो मालाय हौवाफोरजों टाइम पास खालामनो हाया औ आं हिनजावसा नालाय आंहा दाय जायो नोंहा हौवासा जाबाय नालाय नों जा गोसो जायो बेखौनो मावनो हायो लागाव बाथ्राखौ माबा माबि मिनिं दिहुननानै बाथ्रा बुंनायानो गाज्रिलै नोंना टाइम पास होननाया नोंखौ लानानै गारनायखौ बुंनो नागिराखै आं सानैजों माबा मोनसे रमान्टिक सम हगारनायखौसो बुंनो नागिरदों ओरैनोबाबो नों आंखौ सान्थियैनो दोनखाया सानसेबो मोजाङै रायज्लायनायानो जाखाया सानफ्रोमबो दावराव दावसि रायज्लायनाय नङाबा बाथ्रा रायज्लायनायानो जाखाया ओइ दामबे बिदि नङालै बाथ्राया आं नोंखौ मोजां मोनो खायसे आं नोंखौ गुबुन सेंग्राफोरजों नुब्ला गोसोआ दुखु मोनो आंनि बिखा बिख्लो समफ्लमानि जिलांगोन बायदि फोरलाब फोरलाब मावग्लुंजोबो मिथिगौना नों दामबे आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो ओंखायनो आं नोंखौ गुबुन सेंग्राफोरजों नुब्ला सिथारनानै गारगोन बायदि सानलायलाङो गारगोन आंखौ हगारना होदो उदां अख्राङाव बिरथिनो लुबैबाय आं नोंनि जोबना दोननाय फानजारियाव हाबसोना थानो आं जेब्लाबो गोसो गैला ओइ दामबे नों मानो बिदि बुङो दामबे नोंनि जिउआनो आंनि जिउ नोंनि बिख्लोआनो आंनि बिख्लो नोंनि बिबुआनो आंनि बिबु आरो नोंनि गुस्थियानो आंनि गुस्थि जेब्ला जों रमान्टिक मुडआव थायो आरोबाव दामबे नोंनि बुंग्रायानो आंनि अमृत जाथों नोंनि खियानो आंनि दालि ओंख्रि जाथों आं नोंखौ माब्लाबाबाबो बावगार हानाय नङा दामबे ओइ दामबे दामबेलै दामबे आदा खेबगां नों आंखौ एसेबां मोजां मोनो आं नोंनि अननायखौ माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा आदा खेबगां